सना गाननो थाखाय इयाव हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय नै दिनै थांनो ओंखारलायबाय गगा मुगाव ओमफ्राय लोगोफोर बयफ्रेन्डनि न'आव थांगोन बयफ्रेन्डनि न'आव Oh my God! Wow! नै लोगोफोर दा आं थांगासिनो आरो ओमफ्राय बिजिथिया फैगासिनो आं हारसिं लाजियो नालाय ओंखायनो आं बिजिथिखौ लांफागोन आरो एसे उसुबिदा जायोना ओमफ्राय आं दा बिजिथिखौ लांफानो सानबाय आरो ओमफ्राय थांगासिनो लोगोफोर माबायदि जाहैगोन मिथिया आङो रायज्लायनो रोंगोन ना रोङा मानसिफोरजों न'नि मानसिफोरजों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नै जों दा गगा मुगायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय फार्मासि मोनसे हाबदों माने एसे फार्मासि नङा माथो डेन्टेल केयार हस्पिटालसोनो फार्मासि नङा नै माने हाथाइनि बिथांना हाथाइया एसे गाज्रि जादों नै जों दा बेसेबां मबाइलावलाय एसे साफा नुदों खिन्थु मोखाङाव नायबा मोजां नङा आंना हाथाइयालाय मोजां खिन्थु थै गबाय थानाय माबा जादों आरो गाराय बेमार ना मा होननांगोन बेखौलाय गाराय होननांगोन बेमार होननांगोन बेमारानो होनजाबाय आरो ओमफ्राय बेखौ नायजादों नालाय भाइरास बेमार भाइरास ओमफ्राय दा बेखौनो सुजानो फैदों आरो दिनै दाख्लै खनसे फैखांबाय ओमफ्राय दसे थानानै थांनोसै आरो जोङो जाय जायगायाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दायो माने डक्टरा फैबाय आरोना ओमफ्राय डक्टरा दा माने बिजिथिखौ हाथाइखौ साफा खालामबाय दं आरोना सुगासिनो आरो हाथाइयाव बिना माने बेमार जादों मोनसे थै गबाय थाग्रा आरो ओमफ्राय बेखौनो सुनांगौ ना मा होनो साफा खालामनांगौ ओमफ्राय दा बेखौनो बानायगासिनो ओमफ्राय आं जिरायनानै भिडिअ लागासिनो दं आरो नै जों मोनसे दखानाव हाबफैदों आरो माबा मोनसे जानो हा माबा मोनसे लांफैदों जोङो गरम थिनानि खाथियाव बिराद सान्दुं फुजानि माल फाननांगौबा मोनगोन बे दखानाव बिराद सान्दुं नै जोङो सनारियाव हाबफैदों सना गाननो थाखाय इयाव बेसे गिदिर लानो बेखौ नायगासिनो आरो एकदम फिसा इनका बनाबो करे no इनका बनाबो অকল লাগি থকা মানে ইয়াত এইটো শাইনিংটো নহ'ব কিন্তু শাইনিং নহয় কেলে ইমান সৰুটো শাইনিং ডিজাইন কাটিব বেলেগো দেখোন হয় नै बेखौ लानो नागिरदों आं लोगोफोर गस्ला सिट फुजानि थाखाय ओमफ्राय नै बेखौ मोनसे आरो ना माबायदि नुदोंथाय माबायदि जागोनथाय मिथिया जिखुनु लानोसै आरो बिराद दाम बिदोंलै बिसोरो लांनोसै होनबाबो जोङो बाजार खालामनानै ओमफ्राय जोब्बाय आरो ना मा लानांगौ लाजोब्बाय ओमफ्रायो जों हटेलाव हाबफैबाय आरो दा नै चिकेन चावमिन जानानै खेलायसै जानाय थावदोंना ससखौ मानो लुगैयाखै गोथाव ओमफ्राय आंबो जानोसै बेराय माबा माबि नांगौफोरखौ लाखांजोबनानै ओमफ्राय नै बेयाव मोनफैलायबाय जोङो स्टेसनाव बेलासिनि ट्रेन नेनो आरो आलासि फैगासिनो नालाय सोनाबथिंजायनिफ्राय फैगासिनो ओमफ्राय दाबो ट्रेना सफैयाखै आरो सफैनाय टाइम जाबायमोन दिनै लेट नालाय दाबो सफैयाखै जों दा नेगासिनो ओमफ्राय न'आव थांबा मोनालांसिगोन आरो माथो रागा बुथे थाबाय थाखो रागा जोङाखै आं मबाइल थुबाय थादों नै सान्दुं नांसोगारदों जोङो ओरैजाय सान हाबनायखाय ओरै फारसेथिंसो जिरायना दंना जोङो जायगायानो गैया माने दिनै बिराद मानसि
अभार ब्रिजावसो दङ मानसिफोरा इसोरनो लोगोफोरनो सिरि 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 लाखोमादोंसो दंबावोबा हालाय माजा लोंनाय जोङो माजा गाइखेर लोगोफोरा आलासिफोरा थांसिगोन गाखोबायानो दे गाखोदो मेरला जायगा दङ सिन्था गैया थांदो होमबालाय मादै थांदो ओं लोगोफोरनो जों दा आलासिखौ ट्रेनाव थिखोहरनानै आइसक्रिम जानो फैलायबाय नै 35नो बिनि दामानो नुदोंना जानोसै खेवना नायनो माबायदि खेवखाबायमोन आरो आङो जालाबायनो जासुलिया डेन्जार बुस्थुखा जाना अमा बायदि जानाय जबाय मानसिया होमबाबो जानायखौ गाराखैनो जोङो गगा मुगायावनो बिराद गोबाव थाबाय आरोना ओमफ्राय आलासिफोरखौ जोङो ट्रेनाव थिखोहरखांनानै आरोबाव टाउनसिम फैबाय ओमफ्राय माबा माबि लाबाय बिदिनो नांगौ बुस्थु दंबावोमोन आरो लाबाय ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय आरो मोनालायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा आङो ओरैनोसो बुंदोंमोन आङो बयफ्रेन्ड न'आव थाङाखै जों गगा मुगायावसो थांदोंमोन खामानिनि थाखाय